हाय हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बे भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोना जानो हागौ बे थामनायखौ नायनानै एसेब्लाबो मोनथिखाबाय आरो नङा होमब्ला लोगोफोर थ' होनबालाय मानोथो पेक बुखैबाय थानो आरोना नों लोगोफोर नङा होमबा थ' होनबा डिसक्लेमारखौ लागायदिनि मालायनि हिनजावफोर गोसोथोग्रा हौवाफोरखौ मा होनो मानदावला होनो बे सैमानि फिसाफ्रा आंनि न'खरखौ लेथें फेथें दंस' खालामनो सानदों नङा होमबा आं माब्लाबाबो जानो होआ बेखौ नै थांगौ फान्थाया है मा आखिनि मेगन मावलाबाय थाखोब्रा जायो जाओ राजको गियानानो असय भखा हिनजाव गदाय लाग्रानि जात होननानै रायजालायबाय गोनां हरनायखौनो बाजै हरनायखौनो सन्देह खालामना जाथि बरनाय बिमा फायै रायजालायबाय मालायनि हिनजावफोर गोसोथोग्रा हौवाफोरखौ मा होनो मानदावला होनो बे फाग्ला बिदिजों मानदावला लोगोफोर मानदावला होनो मिथिङा राखाव बिब' फाखाव सिख्लाजों आंजों गोसो थोलायदों होनबा मन राखाव बिब' फाखाव सिख्लाजों आंजों गोसो थोलायदों होनबा मन जालायदों Orang misalnya Husyar Rayyapir Angse Habroshe Raukhw begiya थ' लोगोफोर बे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय जास्ट कमेडियान हिसाबाव लानानै फैबाय आरोना स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जायफ्रानोखि आंनि चेनेलावहाय गोदान प्लिज नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामदो आंनि चेनेलखौ नोंथांमोना भिडिअखौ नायो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा आरोना प्लिज अननानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांदो आरोना स' होमब्ला बिदिब्ला आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय